बाथौ बिबुंसार जोंहा फेसबुकनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनिफ्राय बिथांमोननिसिम साबायखर बावनाय जासिबाय आरो गासै मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि गेदेमा बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे माइनाव आफाद मिरु आफाद जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफाद गेदेमा बिथांमोननि बिबानगिरि मोननिसिम जोंनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फैगौ बैसागु फोरबोनि रोजा रोजा गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसे आंनिनो आंगोनि लोगो लाइमोन आफाद मिरु गौथुमनि बिबानगिरि गासै आरो जिल्ला लाइमोन आफाद आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि बियाब लाइमोन आफाद आरो गामि आफाद गेदेमा बिथांमोननिसिम फैगौ बैसागु फोरबोनि मुङाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै आङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे एकाडेमिक सेल लोगोसे दौरि आरो फोसावदिं आफाद बिथांमोननिसिम अननाय सिबिनाय आरो गोसो गोरबोनि खुलुमनायखौ लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बावहरग्रोनाय जाबाय बेवहाय जोङो बाथौ बिबुंसार फेसबुकनि दैदेनगिरि दिनेश बसुमतारीनि खावलायनाय बायदि दिनैनि नैबे रायफोदनायनि हाबाफारिखौ लानाय जादों दिनेश बसुमतारी फंबायनिसिम खुलुमनाय जासिबाय नैबे फैगौ बैसागुखौ लानानै माबोरै खुंनो बेखौ सोंनाय बायदियै आङो बुंफोरनो लुबैदों फैगौ बैसागु फोरबोआव सिगां समायफोराव ग्रोम ग्रोम हाबाफारिजों हारिमुवारिजों लाबोनाय बायदि देग्लायनि बैसागु फोरबोखौ जोङो बिदि लानो हानाय जानाय नंलिया मानोना सरकारनि जितु लकडाउन समाव गोग्लैनाय जाबाय हरखाबै कर'ना भाइरास जितु महामारि एबा बुथारग्लुंनाय भाइरासनि दारै बे बन्द'नि समायाव सरकारनि बिथोन बायदियैनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम गाहाय आफादनि बिबानगिरि गेदेमा बिथांमोनहा नेहाथारिनि गेजेरजों जितु बिथोन हरबाय मोनफ्रोमबो जिल्लायाव एबा मोनफ्रोमबो बियाबाव दा जोङो बेबायदियैनो जोङो फालिलांनाया जोबोद गाहाम जागोन जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि बियाबनि आरो गामिनि सिबिसालिफोराव बिदिनो ग्रोम ग्रोम नङाब्लाबो हारिमु हान्जा दामनाय देनाय आर'जजों ग्रोम ग्रोम नङाब्लाबो जोङो जायफोर बिबानगिरि दौरि दौसि गोथारि आसरि बिथांमोनहा फिरफिला बिरहोनाय आरो बाथौआव आलारि बाथि सावनाय आरो गोथैसि बावनाय बेखिनि हाबाफारिखौ जाहाथे मावफुङो सम आरो थासारिजों गोरोबहोनानै जाहाथे मावफुङो बेखौ आंबो लाइमोन आफादनि नेहाथारि जानानै गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जाहाथे गामिफोराव गाव गावबागावनि न'खरावनो ओरै जिल्लानि बियाबनि बाथौ सिबिसालिफोराव ओंखारबोनो हायाब्लाबो गावनि न'खरनि बाथौ सिबिसालियावनो आलारि बाथि सावनानै आरो न'खरनि गासै ज' जानानै जाहाथे बे गोदान बोसोर बैसागुनि 1 खालार खालि फुंबिलि समायाव गोसो गोरबोजों आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबो आरो फैबाय थानाय समाव जाहाथे मोजाङै मोजां संसारनि जेथोफोरजों बारग'लांनो हानायनि आरो मुलुग संसारनि गोजोननि थाखाय जाहाथे आर'ज गाबो आरो लोगोसे बुथारग्लुंनाय जिथु कर'ना भाइरास बेनि सायावबो जाहाथे आर'ज गाबो बेखौ आंबो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि नेहाथारि जानानै बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो बयखौबो फैगौ गोदान बोसोर बैसागु फोरबोनि मुङाव आंनि गोसो गोरबोजों गासै दुलाराय बाथौ गौथुमनि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोननिसिम जिल्लानि मिरुनि आरो बियाबनि गासै बिबानगिरिसिम
बिबानगिरिफोरनिसिम गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।